हा दसे जयेन जालायदो दे लोगोफोर फैफिनलायबाय आङो नोंसोरजों दसे रायलायनो आरोना सोर सोर मा मा खालामदो मा मा ओंख्रि जाखो ना जाखांबाय ना जायाखै लोगोफोर सोर सोर मा मा खालामदो दे मा खबर लोगोफोर माबायाव इउटुबाव बारा माबा जाया दै माबाया मानसिफोरा बारा जयेन जाया आरोना आंनियाव लाइभआवसो माबायाव फेसबुकआवसो एसे जायो सासे नायदों कमेन्ट खालामदो जाय नायदों आङो ना सायदोंमोन आरोना ना सायनानै माबा मा होनो ना हमदोंमोन ना ओमफ्राय इसे मोनबोदोंमोन ना सें ओमफ्राय बेखौ सायदोंमोन सायनानै आखाइखौ मोनामदों साननानै साबोनजों सुदोंमोन आरोना ओमफ्राय इसे मोनामफिननाय मोनदों आङो इमान साबोनजों सुबाबो खारनाय मोनाखै आरोना ओमफ्राय मोनामनाय मोनदों बेखायनो आङो मोनाम गानाय बायदि नालेंखर थाव फोनदों आरोना नालेंखर थाव फोनबाथाय मोनाम गायो हारखु बसुमतारी नाखौ सायखांबाय नामा नाखौ सायखांबाय नामा औ सायखांबाय नाखौ सायखांबाय दानिसोल' सायखांथारदों आरोना ओमफ्राय बेलेगा एवगासिनो आं एवाखै आरोना आं साइनाल'सो होदों कमेन्ट खालामदो लोगोफोर जाय नायदों कमेन्ट खालामनानै मोनसेबाबो कमेन्ट खालामनानै गालां आरोना मोजां मोनो आरोना कमेन्ट फरायनो ओमफ्राय लोगोफोर आङो मालाबा मा होनो किउ एन ए भिडिअ लाबोगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअनि बे लाइभ भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना आंखौ जायखिजाया कुइसन खालामनो हागोन आरो ना खालामहरदो लोगोफोर ओमफ्राय नोंसोरनि कमेन्टखौ आङो माने मालाबा साननैसो उनाव माने समा मिलायबाथाय आं कमेन्टखौ माने एन्सार रिप्लाय होगोन आरोना जेनेबा सोंनायनि फिननाय होगोन बेखायनो माने जाय बे आंनि लाइफआव जयेन जादों माने आंखौ जायखिजाया कुइसन सोंनो हागोन ना सोंहरनो हागोन आरोना नोंथांमोना बांद्राय बुंनो रोङा दे लाइभ भिडिअ आङो माबाबासो हायो जेनेबा सोरबा माबा मोनसे सोंबाय ओमफ्राय बेखौ रिप्लाय होबाय बेबायदिबाथाय हायो आरोना ओमफ्राय दा हारसिंल' रायलायबाय थानाय जायोना माने रावबो सोंहराखैना रावबो नायाखै बेखायनो माने हारसिंसो रायलायबाय थानाय जायो बेखायनो मा बुंनो मा मानो जायो ओमफ्राय नोंथांमोना जायखिजाया माबा मोनसे सोंबाथाय बिदिबाथाय थाब माने रिप्लाय होनो मोजां मोनो आरो सोंनो हागोन नोंथांमोना मा सोंनो गोसो आंखौ बेनिफ्राय आङो माने एन्सार होगोन आरोना उनाव भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामदो लोगोफोर गोसो बायदि सोंनो हागोन आरोना ओमफ्राय जाय इउटुब नायदों दसे आंनि लाइफआव जयेन जालां कमेन्ट खालाम लाइक खालाम हारकु बिटि वाइ एलबाम लाबोबावदो थाबनो लाबोगोन र' माने समा मिलायाखै र' मथा मथि सप्तासेसोनि गेजेराव फैनो हागौ आरोना मोनसे अलरेडि सं बेनिफ्राय लकेसन ओमफ्राय बेफोरो केमेरा बेफोरो माने फिक्स जाबाय रायलायखाबाय आरोना ओमफ्राय दा माथ्र' आंसो सम मोनथ'वाखै सम होनो हाथ'वाखै आरोना आंसो ओमफ्राय सम दिहुननांसिगोन एबारनिया माने सानै जागोन आरोना हिर'आ हिर'इन सानै हिर' सानै ओमफ्राय सङा देग्लायनियाबो बुहुत मोजां देग्लायनिया सिंगारा आदा टेनजिंजों बेनिफ्राय जोंहा सिस्टार नितामुनि नोंथांमोनाथ' नितामुनिखौ सिनायखायो नङा होमबा बर'नि फेमास फिमेल सिंगार बिनि आरोना बेजों ओमफ्राय आदा टेनजिं खालामगोन र' सम मिलायनानै खालामगोन सापर्ट हो नोंसोरो लोगोफोर आरो मा होनो जाय माने दाखालि बावैसो आं गोदान एलबाम दिहुनदोंमोन ना ओमफ्राय बेखौ अलरेडि इउटुबाव आपल'ड होखांबाय नोंथांमोना आंनि बे चेनेलनि थ्रुयै नोंथांमोना नायहै बेहायनो एगारखादो
चेक खालामना नायबा नुगोन आरो ना नायनानै सापर्ट खालामना हो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो कमेन्टानो गैथ्रालै अखा हादों नामा लोगोफोर नोंसोरनिथिं गुवाहाटियाव अखा गैया सान्दुंसो हजों जोंनि माबाथिंजाय गामि एरियाफोराव माने अखा हादों होननाय खोनादों आरोना बुहुद दिनैयो बे दुर्गा फुजाबाथाय बे दुर्गा फुजाबा बा दुर्गा फुजायाव अखा हाथारो आरोना दुर्गा फुजाया अखा लाबोथारो जाय नायदों कमेन्ट खालामदो ब्रा कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालाम लोगोफोर जाय नायदों लाइभ भिडिअ'आव जयेन जायाबा मानसिफोरा कमेन्ट खालामाबा नायाबा माने इन्टारेस्ट मोना आरोना बेखायनो आङो फैबाङा इउटुबाव साबस्क्राइबाबो खम ना साबस्क्राइब बुरजा मिथिजानाय मानसिफोरनियावसो ज्राव ज्राव फरायख'नो हालायलायै कमेन्ट फैयो आरोना सन्जिब मोसाहारि मा खबर मोजां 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 नोंहालाय मोजां नोंहालाय जोंना माबाया चेनेला फिसा नालाय साबस्क्राइबाबो बारा गैया नालाय बेखायनो माने मानसिफोरा बांद्राय नुस'ना जयेन जाया मिथिजानाय फेमास मानसि जानांगौ अब्लासो जायो आरोना मानसिफोरा माबायावबा फेसबुकाव लाइभ फैबालाय जायो ज्राव ज्राव इउटुबावबो बेबायदि जानांगौमोन आंना मा खबर सन्जिब नोंहालाय दे माबार कमेन्ट खालामदोलै सनाफोर अननानै लोगोफोर नायसनथाराखै माथो आंनि माबाखौलाय लाइभ भिडिअखौलाय दोननोसैलै आं माने जयेन जायाबाथाय बायो